थाखाय दिनै मोनसे मोजां सान मानोना दिनैनि सानावनो जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि 52थि बोसोरारि जथुम्मा फैगौ जानुवारिनि 12 आरो 13 अक्ट'खालि जानो गोनां नैबे बर्नगाव नगारि गेलेग्रा फोथाराव बिनिनो साइनासालिनि गाहाय खाम्फा गायसनजानाय जाबाय आरो बिनि ओंथियानो जाबाय दिनैनिफ्राय आसलते बे कनफारेन्सआ स्टार्ट जाबाय खारन गाबोननिफ्राय बेयाव पेन्डेल बानायनाय जासिगोन स्टेज बानायनाय जासिगोन आरो बिदिनो फैगौ जानुवारि 13नि लास्ट सेसनहालागै कनफारेन्सआ सोलिबाय थागोन थुनलाइ आफादा आसलते साफ्रोमबो बर' सुबुंनिनो मोनसे सेन्टिमेन्ट मानोना जों जे मोनसे गोथां जाति बे जोंनि थुनलाइनि जि एक्जिस्टेन्स जि गोजौ थाखोआव सहैनाय बेनो फोरमान होयो हयथ' बर' जातिया गोथै जाति जानायमोनब्ला थुनलाइ थानाय नङामोन रावबो थानाय नङामोन बर'फोरनि खुगानिफ्राय गावनि बिमानि राव ओंखारनाय नङामोन हयथ' मोनसे समाव बेबायदि अबस्थायाव थांबायमोन बेनिखायनो जों बेखौनो बाख्नायनांगोन जाय बर' सानसुमै सुबुंफोर दंमोन बिथांमोना 1958 मायथाइयाव 52 मायथाइयाव बे थुनलाइ आफादखौ जोनोम होबाय आरो बिनि गेजेरजों बर' थुनलाइखौ सिबिनानै गोबां हास्थायनानै नाजानानै दिनैनि महराव दिनैनि अबस्था लाबोबाय आरो दासिमबो जोंहा बर' थुनलाइनि मावनो गोनां खामानि जोबाखै मानोना गुबुन हारिनि गुबुन जौगाथाय थुनलाइजों समान जों दासिमबो आगान सुरजोबनो हायाखै जुदि जोंनि थुनलाइया आरो जोंनि रावा भारत संबिजितनि 8 सिडिउलाव इनक्लुड जाबाय हाबबाय अब्लाबो जोंहा गोबां मावनो गोनां दं गोजौ थाखोआव दैखांनो गोनां दं बेनिखायनो जों जाति हिसाबै थुनलाइ आफादखौ गावनि मोनसे बिमा होननानै गनायो गावनि गार्जेन होननानै जों गनायो खारन थांनाय 1952 मायथाइनिफ्राय दासिमहालागै बे आफादानो बर' जातिखौ लामा दिन्थिबोगासिनो दं बबे लामाथिं थांबा जों जातिसो जौगागोन जातिसो थांना थानो हागोन बे बाथ्राखौ दिन्थिबोगासिनो दं आरो बेनिखायनो जों बे बर' थुनलाइ आफादखौ जोंनि गार्जेन जोंनि बिफा होननानै गनायो नुनो मोनदों जिहेतु आर्ट आरो आखु खामानि मावनायनि गेजेरजों 8 सिडिउलाव लेंगुवेजखौ सरकारि राव हिसाबै लोगो राव हिसाबैबो गनायथि दा बे समावहाय रायजो राजानि बे कनफारेन्सआव आरो नोंथांनि सरकारि बिफाननिफ्राय माबायदि मदद जों बर' थुनलाइ आफादनि बेहाय सेन्ट्रेल कमिटिफोरनो बिटिआर सरकारनिफ्राय बोसोरि मोनसे कन्ट्रिबिउसन होयो खिन्थु डिस्ट्रिक्ट कमिटि बा बे प्राइमारि कमिटिफोरनो बिदि दाहालागै कन्ट्रिबिउसन होनाय जायाखै खिन्थु कनफारेन्सफ्राव जों जि हायो एसे एनै बिदि मदद खालामो खिन्थु हल अर्गानाइजेसनखौ लिड खालामनो थाखाय दैदेननो थाखाय बोसोरिखिया माबा मोनसे होनाय बे सिस्टेमखौ जों दाबो खालामथ'नो हायाखै बे जिल्ला पर्याय आरो प्राइमारि पर्यायाव खिन्थु जों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल कमिटिनि बिदि बोसोरारि माबा मोनसे अनसुंथाइ होनाय जायो रेगुलार अब्लाबो जों बिटिआर सरकारनिफ्राय जेसेबां हायो बर' थुनलाइ जौगानायनि बेलायाव हेफाजाब होगोन आरो हेफाजाब होलांबाय थागोन मानोना मोनसे जातिनि थैनाय थानायजों सोमोन्दो थानाय बिफानखौ सरकारनिफ्राय जुदि पेट्रनेज होआ अब्ला हले गोबां समाव बे साक्सेस जानो हाया गुबुन जौगानाय हारिफोरनावथ' बेबायदि थुनलाइ आफादानो थाया से बाङालि राव बाङालि ससाइटि बिसोरनि लिटारेचारा बुहुमनि गोजौ थाखोफोरनि गेजेराव मोनसे खिन्थु जोंनि बाङालिफोरनि गेजेराव बिदि लिटारेरि ससाइटि गैया बा इंलिस राव जोंनि आमेरिका इंलेण्ड कानाडा बेफोराव इंराजि राव माबे बिथांमोननि जिथु थुनलाइ बे बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौ थाखोसिनो दं खिन्थु इंलिस लिटारेरि ससाइटि होननाय बिदि बुस्थु गैया खिन्थु जोंहा बेकवार्डखाय जों दावगानो गोनां मावनो गोनां जयै कालेक्टिभलि नांनो गोनांखाय जोंनो बर' थुनलाइ आफाद बे आफादखौ नांगौ थिग তেনেकै बेदिनो असमियाफ्राबो असमिया थुनलाइगिरिफ्रा दासिमबो सानना लायो जे बर' असमिया थुनलाइखौ आरो जौगाहोबावनांगौ बेनिखायनो बिथांमोना इन्डिभिजुवेलि नांनो नागारै कालेक्टिभलि नांनानै नाजानानै मावनानै गोजौ थाखो लांनायनि मोनसे गोनांथिखौ अनुभब खालामो बेनिखायनो असम साहित्य सभा होननाय बिथांमोनहा गेजेरावबो दं
बेखौ जोंनो नांगौ दानि स्टेजाव जोंनो बेखौ नांगौ खारन इन्डिभिजुवेलि जों लिटारेरि क्रिएसनजों गोजौ थाखोआव लांनो हानाय जोंहा परिबेक बिदि जोंहा मेलेमजिबि ओंखारजोबाखै आरो नांबावगौ बेनिखायनो जों कालेक्टिभलि बोरैहाय नांनानै हास्थायनानै लिरनानै बर' थुनलाइखौ गोजौ थाखोआव लांनो हागोन बेखौ जों दासिमबो नाजाबाय थादों बेनिखायनो जोंनो कालेक्टिभलि नांनो थाखाय बे बर' थुनलाइ आफादखौ नांगौ जादों आरो बेखौनो जों दिनै दासिम जोंनि बर' रायजो राजाफ्रा बर' सानसुमै मेलेमजिबिफ्रा बर'नि गोरों गोराफ्रा बर' थुनलाइ आफादखौ फोथांना लाखिनानै बोरैहाय बिनि गेजेरजों जोंनि थुनलाइखौ गोजौ थाखोआव लांनो हागोन बेनि थाखाय नांनायखौ हास्थायनायखौ गाराखै बावैसो गोजोनथाव रादाब लानानै नङा बुहुमनां बर' जाय लिरगिरि नन्देस्वर दैमारि साहित्य एकाडेमि बान्था रायजोनि थाखाय बुहुमनि फिसाफोरनि थाखाय मा मेसेज होगोन मुस्रि नन्देस्वर दैमारि बिथांखौ आं कंग्रेसुलेसन होदों बिथाङा फरायसालियाव फरायनाय समनिफ्रायनो थुनलाइ सिबिबोदोंमोन स्टुडेन्ट जिहेतु जों एखे स्कुलाव फरायोमोन आरो बेनिखायनो बेखौ उन्दै समनिफ्राय आं मोजाङै मिथियो बिथाङा क्लास 7-8निफ्रायनो लिरनायखौ स्टार्ट खालामदोंमोन आरो फार्स्ट समाव बिथाङा आसामिस राव असमिया राव लिरोमोन कारण बै समाव बर' मिडियाम जायाखैमोन बर'नि लिरनाय खोब खममोन बेनिखायनो बिथाङा जिखिनि लिटारेचार क्रिएट खालामदों स्कुलाव फरायनाय समाव असमिया रावाव लिरनाय खन्थाइ रायथाइ बिदां गोबां बिथाङा लिरदोंमोन सर्ट स्ट'रिज बिदि बिथाङा लिरोमोन आरो बे कन्टिनिउ दासिमहालागै जाबाय थादों दा बर' आरो आसामिस मोननैबो रावाव इकुवेल कामान बिथाङा दं आरो बे मोननैबो रावाव बिथाङा लिरो आरो दिनै जों जोबोद गोजोननाय मोन्दों जे उदालगुरिनि सासे फिसा हिसाबै बिथाङा जि साहित्य एकाडेमि बान्था मोनबाय होननानै फोसावजादों बे जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांखौ जों साबायखर होदों जे बिथाङा जोबोद दुखुनि गेजेरजों खस्थ'यैबाबो नाजाथाबनानै दिनै बेबायदि मोनसे बान्था मोननायनि पर्जायहालागै फैनो हाबाय ओरैनो बिथांनि जिखिनि लिटारेरि क्रिएसन बेखौ नायोबा आसलथे बहुत बोसोर सिगाङावनो बिथाङा साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननांगौमोन खिन्थु मा कारनाव इसेबां उन जाखो बेखौ एसे बुजिनो गोब्राब जायो खिन्थु सिगाङावनो मोननांगौमोन जियानो जाथों मोनबाय बे जों गोजोनदों आरो जों रंजानाय मोन्दों लोगोसे जों गौरब अनुभब खालामदों जे जोंनि जायगानि सासे लिरगिरिया साहित्य एकाडेमि मोनसे राष्ट्रीय पुरस्कार मोननायाव जों जोबोद गोजोननाय मोन्दों बिथाङाल' नङा आरो गोबाङानो मोनबावदों आं बेखौनो आसा खालामदों बेनिखायनो जोंनि गेजेरनिफ्राय गोबां थुनलाइगिरि ओंखारनांगौ गोबां लिरगिरि ओंखारनांगौ गोबां खन्थाइगिरि ओंखारनांगौ आरो बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ जौगाखांहोनायनि खामानिफोरखौ मावनांगौ आं बेखौसो खावलायदों सिगांथिं ख्रिस्टमास जिहेतु जोंहा सानथामसोनि उनावनो बर'दिन सफैगासिनो दं आरो हयथ'